बर' इ सानखान्थि इउटिउब चेनेलजों फोसावजानाय अनलाइन मेथ्स क्लासनि एपिसड 2 आव नोंथांखौ बरायबाय। दिनैनि क्लासाव सावरायनो लादों सानगुदि आरो जखा सुनाय इउनिट्स एन्ड मेजारमेन्ट्स ओमफ्राय क्लास नाम्बार 2। नोंथाङा जुदि क्लास नाम्बार 1 खौ मोनाखैब्ला अब्लानिया बेनि क्लास नाम्बार 1 खौ जुदि नोंथाङा नायनो सानदोंब्लाथाय बे भिडिअनि जितु लिंक बे लिंकखौ आङो नैबे भिडिअनि जितु डिसक्रिपसन दङ डेसक्रिपसनाव आं बेनि लिंकखौ होना दोनखादों। नोंथाङा बे भिडिअनि लिंकआव डेसक्रिपसनाव थांनानै बै लिंकआव थुना होब्लानो नोंथाङा क्लासरुम नाम्बार 1 जितु क्लास नाम्बार 1 इउनिट्स एन्ड मेजारमेन्ट्सनि क्लास नाम्बार 1 खौ नुनो मोनगोन। थ' नोंथाङा जुदि सानोब्ला जे क्लास नाम्बार 1 खौबो नांगौ होननानै अब्लानिया डेसक्रिपसनाव थांनानै बे क्लास नाम्बार 1 नि जितु लिंक होखानाय दं बेखौ थुना होब्लानो जागोन। दा जायखिजाया जोङो क्लास नाम्बार 2 खौ जागायलांनोसै। दिनैनि क्लास नाम्बार 2 आव जों सावरायनो लादों सेन्टिमिटार आरो मिटार। सेन्टिमिटार आरो मिटार बे मोननैनि गेजेराव माबायदि सोमोन्दो दङ आरो सेन्टिमिटारनिफ्राय मिटारसिम बोरैहाय लाङो बा मिटारनिफ्राय सेन्टिमिटारसिम बोरै लाङो बा सेन्टिमिटार आरो मिटार थानाय मोननैखौ बोरैहाय दाजाबो बा मिटार आरो सेन्टिमिटार मोननैबो थानाय मोननै जखाखौ लावथायनि जखाखौ माबोरैहाय दानख'यो बेनि सोमोन्दै जों बेहाय सोलोंनो मोनगोन। दा आं गिबियावनो सेन्टिमिटार आरो मिटारनि गेजेराव जितु सोमोन्दो दं बेखौ लिरना होग्रोनोसै। बे जाबाय 100 सेन्टिमिटार। 100 सेन्टिमिटाराव बेसे जायो 1 मिटार जायो। थ' बेखौ जों जेब्लाबो गोसोआव लाखिनांगोन जे 100 सेन्टिमिटाराव बेसे जायो 1 मिटार जायो। आरो बे मोनसे कनसेप्टजोंनो जे मोनसे फर्मुला बा बे मोनसे रिलेसनजोंनो जोङो बेयाव सेन्टिमिटार आरो मिटाराव थानाय सानखान्थिफोरखौ मावफुंलांनो हागोन। दा आं मोननैसो एग्जाम्पल लानि। मोनसे एग्जाम्पल लाबाय जेनेबा कनभार्ट 356 सेन्टिमिटार टु मिटार माने 356 सेन्टिमिटारखौ मिटाराव लांनो नांगौ। दा बोरैहाय लांगोन जों सेन्टिमिटारनिफ्राय मिटार जों बेखौ गोसोखांना नायनो नांगोन जे सेन्टिमिटारा देरसिन ना मिटारा देरसिन। जों मिथिगौ मा सेन्टिमिटारनिख्रुइ नैबे मिटारा देरसिन। स' मोनसे दुइसिन सानगुदिनिफ्राय जुदि देरसिन सानगुदिसिम लांनांगौबा जेब्लाबो जोङो राननो नांगौ आरो माजों राननांगौ बेखौ खिन्थु जोङो नायनांगोन जे दायाव जोंनो मा होदो 356 सेन्टिमिटार होदो। दा बेखौ जों जिहेतु सेन्टिमिटारनिफ्राय मिटारसिम लांनांगौ नालाय सेन्टिमिटारनिफ्राय मिटारा देरसिनखाय जों माजोंबा राननांगोन आरो। दा माजों राननांगोन जों 356 खौ माजों रानबाथाय मिटाराव थांगोन बे जागोन ओरैबायदि जे सेन्टिमिटार आरो मिटारनि गेजेराव जितु सोमोन्दो दं बेखौ साननानै नाय। जों मा मोनदोंमोन जे 100 सेन्टिमिटाराव बेसे जायो 1 मिटार जायो होननानै जों मोनखादोंमोन। अब्लानिया मा फैदो नै 100 सेन्टिमिटार 100 जे फैदो ना 100 सेन्टिमिटार 1 मिटार जायो नालाय स' नैबे 100 जो रानना होनांगोन जों नैबेखौ नै 100 जो रानना होबाय। स' नै मा जाहैबाय 356 सेन्टिमिटारमोन 356 खौ 100 जो राननाय लोगो लोगोनो मिटार जाहैबाय बियो। अब्लानिया दा 100 जो बेखौ रानबा बेसे मोनगोन 1 जो बेसे 0 दं बेखौ नायबाय 1 जो लाथिख'आ मोननै दं 0आ मोननै दं। अब्ला 0आ मोननै दंबाथाय मा मोनगोन ओइ गोजौआव जि 356 दङ ना बेनिनो मोननै बिसाना दशमिकनि आगदाथिं थांगोन थामहिनबा 6 आरो 5 माने 100 जो जुदि 356 खौ रानोबाथाय बे फैगोन 3.56 फैगोन। मानो फैखो सर्टकाटआ दिहुननाय सर्टकाटआ बेफोरबायदि जे 1 जो बेसे 0 दं बेखौ नायो जोङो 0आ मोननै दं 0आ मोननै दं नालाय मा दङ जायखौ रानदों दा 356 खौ रानदों नालाय बै 356 निनो मोननै बिसाना दशमिकनि आगदाथिं थांगोन। दायाव मा दं 1 2
नै 5 आरो 6 आ मोननै इ मोननैया आगदाथिं थांबाय नै दशमिकनि जोङो स 356 खौ जों मिटाराव लांबाथाय बे जायो 3.56 मिटार जायो बेनो बेनि फिननाय जाहैबाय एखे रोखोमनि गुबुन मोनसे सोंथि लालायबाय बेयाव कनभार्ट टु 76.2 सेन्टिमिटार टु मिटार माने बेखौ मिटाराव लांनो नांगौ जोङो माखौ लांनांगौ 276.2 खौ जोङो मिटारसिम लांनांगौ ये सेन्टिमिटाराव दं दा अब्लाथाय जोंहा दिहुननाय एखे आइडिया 276.2 सेन्टिमिटार दं बेखौ जों मिटारसिम लांनांगौ आरो जों मिथिगौ सेन्टिमिटारनिख्रुइ मिटारा देरसिन नालाय जेहेतु फिसा मोनसे इउनिटनिफ्राय गेदेर मोनसे इउनिटसिम जोङो लांनांगौ बेनिखायनो राननो नांगोन माजों राननांगोन बेखौ जोङो नायगोन सोमोन्दोआ माबायदि 276.2 खौ माजोंबा रानबाथाय मिटाराव थांगोन आरो माजों रानबा थांगोन बियो जोङो सोमोन्दोखौ गोसोआव लाखिनांबाय मामोन बियो 100 सेन्टिमिटाराव 1 मिटार जायो थामहिनबा बेयाव मा फैदो 100 फैदोंना बै 100 जों रानना होनांगोन जों नै 100 जों रानना होबाय अब्ला 100 जों रानोब्लाथाय मा जागोन दा नैबे 100 जों 276.2 खौ जोङो राननो नांगौ दा रानोब्लाथाय मा जागोन 1 जों बेसे लाथिख' दं 1 जों लाथिख'आ मोननै दं माने मा थागोन बेयाव दशमिकबो दंखायो अब्ला दशमिक थाखाबा मा जायो ओइ दशमिकनि आगसिथिं थानाय मोननै बिसाना आगदाथिं थांगोन थामहिनबा नै आगदाथिं 2 दंखायोना बै 2 जो थांगोन आरो अब्लाथाय मा जागोन इयाव आं इखौ लिरबाय जेनेबा 2762 बेखिनिया दं टोटाल बिसाना नै 2 आथ' अलरेडि नै पइन्टनि आगदाथिं दंखायो इयो जा दंखायो ए 2 खौ गारना आरो मोननै थांनांगोन 1 जो लाथिख' मोननै नालाय मोनसे मोननै होमब्ला बे जाबाय 2.762 मिटार जाहैगोन आरो बेफोरबायदि लांनो नांगौ माने आं खेबसे खोन्थाबावदो राननायखौ क्लियार जानाय बायदि जे बेहायथ' 276.2 दंखायो आरो बेखौ रानदो 100 जो 1 जो बेसे लाथिख'आ मोननै दङ स 1 जो लाथिख' मोननै दं नालाय मा जागोन ए दशमिकनि आगसिथिं जिखिनि दङ बिनिनो मोननै बिसाना दशमिकनि आगदाथिं बारलांगोन होमबाथाय मा दं इयाव 2762 दंमोनथ' 2762 लिरना लाबाय 2 आथ' अलरेडि आगदाथिं दंखायो बेखौ जोङो हिसाब लाला एबार बेखौ हिसाब लायाबालासिनो मा थाबाय नै 27 आरो 6 दंमोन बे 276 निनो मोननै बिसाना आगदाथिं थांगोन माने सोर थांगोन 7 नैबे 6 आरो 7 आ थांसिगोन नैबे 2 जों थ' 2.762 बे जाबाय बेनि फिननाय गुबुन मोनसे सोंथि लाबाय बे सोंथिया जाबाय एबारनिया कनभार्ट 37 मिटार टु सेन्टिमिटार एबारना मिटारनिफ्राय सेन्टिमिटारसिम लांनो नांगौ 37 मिटारखौ जोङो सेन्टिमिटारसिम लांगोन दा अब्लाथाय जों नायनोसै माबोरैहाय जे मिटारनिफ्राय सेन्टिमिटार लांनांगौ दा देरसिननिफ्राय दुइसिनसिम लांनांगौ माने मिटारा जिथु सानगुदि मिटार दं बेयो सेन्टिमिटार जिथु सानगुदि बेनिख्रुइ देरसिन नैबे मिटारा सेन्टिमिटारनिख्रुइ स जोङो देरसिननिफ्राय दुइसिनसिम लांनांगौबाथाय जों सानजाब खालामनांगौ दा सानजाब खालामगोन माबोरैहाय बेखौ जोङो सोमोन्दोजों नायनांगोन दा मिटारनिफ्राय सेन्टिमिटार लांनांगौ नालाय जों मिथिखागौ मा 100 सेन्टिमिटाराव बेसे जायो 1 मिटार जायो स बेयाव मा फैदो जोंहा 100 फैदो ना स बै 100खौ जोङो नैबे 37 जों सानजाबना होयोब्लानो नै मिटारा सेन्टिमिटाराव उल्थायलांबाय थामहिनबा बेसे जाखोयो 3700 सेन्टिमिटार स बेनो बेनि फिननाय जाहैबाय बेफोरबायदि गुबुन मोनसे सोंथि लाबाय बेयाव दङ कनभार्ट 6.72 मिटार टु सेन्टिमिटार एबारनिया मिटारनिफ्राय आरो सेन्टिमिटारसिम लांनांगौ 6.72 बेखौ बे मिटाराव दङ सेन्टिमिटारसिम लांनांगौ जों नायबाय जे मिटारनिफ्राय सेन्टिमिटाराव लांनांगौ नालाय देरसिन इउनिटनिफ्राय दुइसिन इउनिटसिम लांनांगौ आरो देरसिननिफ्राय दुइसिनसिम लाङोब्लाथाय जों मा खालामनांगौ सानजाबनांगौ दा मा सानजाबगोन जों 6.72 इनटु जों मिथिखागौ मा सेन्टिमिटार आरो मिटारनि सोमोन्दोआ 100 सेन्टिमिटाराव 1 मिटार स
100 दं नालाय जौसेखौ जोङो 100खौ सानजाबना होब्लानो मिटारा सेन्टिमिटाराव थांबाय अब्लानिया जों 6.72 जो 100 सानजाबबा मा जागोन 1 जो जिहेतु 0 मोननै नालाय ना बेयाव दशमिकनि आगदाथिं मोननै दङ दे ए मोननैया दशमिकनि फ्रि जाना 6 जो थांगोन थामहिनबा 672 सेन्टिमिटार सानजाबनायखौ खेबसे खोन्थाबावबाय आं 6.72 into 100 माने ने पॉइंटनि आगदाथिं मोननै बिसान दंमोन आरो याव 1 जो लाथिख'आ मोननै दं अब्ला नै मोननै लाथिख' दं नालाय मोननै बिसाना आगसिथिं फैनो हायो दशमिकनि स नै 6 जो फैबाय 7 आरो 2 आ मोननै बिसाना 672 सेन्टिमिटार जाबाय बेनो बेनि फिननाय जाहैबाय एबार गुबुन मोनसे सोंथि लाबाय जोङो 8 होनना बुंदो 7 मिटार 32 सेन्टिमिटार with 2 मिटार 50 सेन्टिमिटार अब्लाथाय जोङो बेखौ मा खालामनांगोन मिटार आरो सेन्टिमिटार दं अब्लानिया मिटारखौ खावसेला सेन्टिमिटारखौ खावसेला बेनिफ्राय उनाव ओरै खालाम नैयाव 7 मिटार 32 नालाय मिटार 7 सेन्टिमिटार 32 नेक्स्ट जोंबो मा दङ दाजाबनो गोनाङा 2 मिटार ओमफ्राय 50 सेन्टिमिटार अब्लाथाय दा जों मा खालामनांगौ बेखौ दाजाबनांगौ दाजाबबा आगदानिफ्राय फै 2 जो 0 जो 2 3 जो 5 जो बेसे 8 ओमफ्राय 7 जो 2 जो बेसे दाजाबबाथाय 9 अब्लाथाय मा जाबाय मिटारखै 9 जाबाय सेन्टिमिटारखै बेसे 82 जाबाय थामहिनबा मा जाबाय एन्सारा 9 मिटार 82 सेन्टिमिटार बे जाबाय बेनि फिननाय नेक्स्ट मोनसे सोंथि लाबाय बेयाव होनदो 9 मिटार 81 सेन्टिमिटार with 12 मिटार 93 सेन्टिमिटार अब्लाथाय बेयाव जोंहा मिटार सेन्टिमिटार दं बिसोरखौ जोङो दाजाबनांगौ 8 होनना बुंदों नालाय दाजाबनांबाय जों अब्लानिया जों मिटारखौ खावसे लाबाय सेन्टिमिटारखौ फारसे लाबाय अब्लानिया जों नायनोसै 9 मिटार 81 सेन्टिमिटार आरो मा होनना बुंदों माजों प्लास खालामनांगौ 12 मिटार जों 93 सेन्टिमिटार दा बेखौ जों मा खालामगोन बेखौ जों प्लास खालामगोन आगदानिफ्राय फै नै 1 जो 3 जो प्लास जाबाथाय बेसे 4 8 जो 9 जो प्लास खालामबा 17 1 थाबायाखै एबार 1 आबो फैगोन 1 आ नै फारसे फैसिगोन ओजोंहा आगसि फारसे अब्लाथाय बेसे जाबाय ए 1 फैनाय जे 10 जाबाय नै 9 आ 10 जाबाय 10 आरो 2 बेसेखौ 10 आरो 2 12 1 थाबायाखै 1 आ नैयाव फैलायबाय नैजो 1 + 1 2 स बेसे जाहैबाय एन्सारा मिटारा बेसे 22 आरो नैबे सेन्टिमिटार बेसे 74 22 मिटार 74 सेन्टिमिटार ए जाबाय बेनि फिननाय गुबुन सोंथि लाबाय बे सोंथिया दङ साबट्रेक्ट होनना बुंदों माने दानख'नांगौ 2 मिटार 65 सेन्टिमिटार फ्रम 7 मिटार 72 सेन्टिमिटार थामहिनबा 7 मिटार 72 सेन्टिमिटारनिफ्राय नैबे 2 मिटार 65 सेन्टिमिटारखौ जोङो दानख'नांगौ दा दानख'नोब्लाथाय जोंहा बेफोरबायदिनो जागोन जे मिटारखौ फारसेथिं ला सेन्टिमिटारखौ फारसेथिं ला अब्लाथाय मा जागोन मानिफ्राय दानख'नांगौ 7 मिटार 72 सेन्टिमिटारनिफ्राय 7 मिटार 72 सेन्टिमिटारनिफ्राय दानख'नांगौ माखौ 2 मिटार 65 सेन्टिमिटारखौ 2 मिटार 65 सेन्टिमिटारखौ जोङो दानख'नो नांगौ दा दानख'नोब्लाथाय जोङो नैयाव मा खालामबाय नै 2 निफ्राय 5 डिभाइड खालामनांगौ दाहार लाबोबाय जों बेयाव दाहार लाबा 12 नि जुदि नैबे 12 नि जुदि 5 थांबाथाय बेसे जागोन 7 जागोन आरो 7 निफ्राय याव 1 होबाय नालाय याव 6 थाबाय 6 निफ्राय 6 थांबाथाय 0 आरो नैबे मा जाबाय इ जाहैबाय 7 निफ्राय 2 थांगोन 7 निफ्राय 2 थांबा बेसे 5 अब्लाथाय बेसे जाबाय मिटारा बेसे 5 माने 5 मिटार आरो सेन्टिमिटार बेसे जाबाय 0.7 थामहिनबा बेसे 7 सेन्टिमिटार बेखौ जों मा लिरनो हायो 5 मिटार
0.7 सेन्टिमिटार एबा बेखौ जों ओरैबो लिरनो हायो 5 मिटार 0.7 माने मा 7 सेन्टिमिटार बिदि लिरनो हागौ बे जाबाय बेनि फिननाय गुबुन मोनसे सोंथि लाबाय बेयाव होनदों मा साबट्रेक्ट दानख'नांगौ माखौ दानख'नांगौ 3 मिटार 56 सेन्टिमिटारखौ दानख'नांगौ फ्रम मानिफ्राय 8 मिटार 42 सेन्टिमिटारनिफ्राय अब्लाथाय जों बेखौ दानख'नांगौ नालाय मिटार आरो सेन्टिमिटार दं स' खावनै खालामबाय जों ओरैहाय बेनि उनाव मानिफ्राय दानख'नांगौ 8 मिटार 42 सेन्टिमिटार 8 मिटार 42 सेन्टिमिटार बेनिफ्राय दानख'गोन जोङो 3 मिटार 56 सेन्टिमिटारखौ दा दानख'नांबाय दा दानख'नोब्लाथाय मा जाहैबाय बेयावथ' ओरैबायदि जाहैबाय जे नैयाव जोङो नुबाय नै 56 गाहायनिया गोजौना 42 दाथ' 42 निफ्राय 56 माइनास खालामनोथ' हानाय नङा हायाब्लाथाय जों मा खालामनांबाय ओजानिफ्राय दाहार लाबबाय ओरैहाय दाहार लाबबाथाय मा जागोन बेयाव 8 निफ्राय 1 माइनास थांगोन माने 1 खौ जा दारहरगोन नालाय 8 निफ्राय 1 दानख' जागोन बियो ओमफ्राय उनाव मोनसे खोथा जाहैबाय ओइ जे 1 फैदो नै जोंहा बै 1आ मा जाहैगोन इथ' मिटारनिफ्राय सेन्टिमिटारसो फैबाय अब्ला मिटारनिफ्राय सेन्टिमिटार फारसे फैबाथाय मा जागोन इयो 1आ ओजोंहा प्लास 100 जाफैगोन माने 100 दाजाबफैगोन नै 42 जो माने मा होनदों आङो जे मिटारनिफ्राय सेन्टिमिटार फारसे जेब्ला दाहार हरगोन अब्लाथाय मा जायो ओइ जाय 1 फैदो सेन्टिमिटार मिटारनिफ्राय सेन्टिमिटारसिम बै 1 आनो 100 जागोन मानो जागोन मानो होनबा 1 मिटाराव बेसे 100 सेन्टिमिटार बेनिखायनो नै आगसिथिंबा 8 निफ्राय 1 आनो माइनास खम जालांगोन नाथाय नै जोंहा आगदाखै 100 बारायलांगोन अब्लाथाय गोदानै ओरैबायदि जालांबाय बियो आं लिरना होफिनदों मिटार सेन्टिमिटार माने ओरैबायदि जाबाय नैबे 8 आ 1 हरबाय नालाय 7 जाबाय ओमफ्राय नैबे 1 आ जों फैना 100 बारायबाय नालाय नै प्लास 100 थामबा 100 जो 42 100 जो 42 बेसे प्लास खालामबा 142 जाहैबाय बेनिफ्राय उनाव नै गाहायनाथ' बेनो थाबाय दानख'नो गोनाङा मा 3 आरो नैबे 56 एबा जोङो आरामसे दानख'ना होबानो जाबाय नैबेयाव मा जाबाय 12 जाबाय 1 दारलाबा 12 निफ्राय 6 थांबाथाय 6 नैयाव बेसे थाखो 3 माने 13 थाबाय 13 निफ्राय जुदि 5 थाङोब्ला बेसे थांगोन 13 निफ्राय 5 थाङोबाथाय 8 नंगौना मानो होनबाथाय 8 जो 5 जो दाजाबफिनबा बेसे 13 मोनगोन स' 13 निफ्राय 5 थांबा 8 बेनिफ्राय उनाव नैयाव 7 निफ्राय 3 माइनास खालामबाथाय बेसे 4 स' बेसे जाहैबाय फिननाया मिटारा बेसे 4 सेन्टिमिटार बेसे 86 इ जाहैबाय 4 मिटार 86 सेन्टिमिटार बे फिननाय बेफोरबायदि दाहार लाङो जोङो मोनसे दाहार लांनाय बानायबावगोन जोङो मोनसे एग्जांपल लाबावनि गुबुन मोनसे एग्जांपल लाबाय याव साबट्रेक्ट होनना बुंदो दानख'नो होदो 26 मिटार 82 सेन्टिमिटार फ्रम 52 मिटार 70 सेन्टिमिटार थामहिनबा 52 मिटार 70 सेन्टिमिटारनिफ्राय 26 मिटार 82 सेन्टिमिटारखौ जोङो दानख'नांगौ दा दानख'नांगौ नालाय मिटार आरो सेन्टिमिटार खावनै खालामना लाखाबाय बेनि उनाव जों मानिफ्राय मा दानख'नांगौ नायबाय जे 52 मिटारनिफ्राय 52 मिटार 70 सेन्टिमिटारनिफ्राय दानख'नांगौ 26 मिटार 82 सेन्टिमिटारखौ अब्लानो एखे जों नायबाय दहायनि बायदि जाहैबाय जे मामोन सेन्टिमिटार फारसे नायनो थांबा 70 निफ्राय 82 माइनास खालामनांगौ जाय माने बानायजाया मानोबा गोजौनिया दुइसिन जाहैबाय अब्लानिया जों मा खालामनांगौ मिटारनिफ्राय सेन्टिमिटार फारसे जोङो 1 दाहार लांनांगौ दा 1 दाहार लांबा 52 निफ्राय 1 माइनास जालांगोन इयाव दाहार हरगोन इसेखौ नाथाय ओइ जे 1 आ मिटारनिफ्राय सेन्टिमिटार फारसे फैनाय लोगो लोगो मा जागोन इयो प्लास 100 जागोन मानो प्लास 100 जाखो मानो होनबा जों मिथिखागौ 100 सेन्टिमिटारावसो 1 मिटार बेनिखायनो 1 मिटारा सेन्टिमिटार फारसे फैयोब्लाथाय 100 जाबाय अब्लाथाय ओरैबायदि जाहैबाय गोदान मोनसे कन्डिशन जाहैबाय एथ' मिटार
सेन्टिमिटार खावनै खालामना लाबाय ओजोंहा मा थाबाय 52 निफ्राय से दाहार हरबाय नालाय इयाव 51 जाना थाबाय ओमफ्राय फारसेथिंयाव 70 दङ आरो इजे प्लास 100 जाहैबाय नालाय स इयो बेसाखो 170 जाबाय ओमफ्राय जायखौ दानख'नांगौ गाहायाव बिसोरो दङ 26 आरो नैबे 82 दा बेखौ जों आरामसे दानख'ना होयोब्लानो जोंहा फिननाया फैगोन दा नैबे दाहार लांबाय बेयाव 10 जाबाय 10 नि 2 थांबाथाय 8 जाबाय याव मा थालांखो बेयाव थालांबाय 6 माने 1 जो 6 जो 16 जाबाय 16 नि 8 थांबाथाय 8 ओजोंनिया जाबाय एबार ओजोंहा नैबे 1 निफ्राय 6 थांनांगौ थामहिनबा 1 दाहार हर होमबा बे जाबाय 11 11 निफ्राय 6 थांबाथाय बेसे 11 निफ्राय जुदि जोङो 6 हरो होमबाथाय 5 थाबाय इनिफ्राय उनाव बेसे थाबाय इयाव 4 थाबाय 4 नि जुदि 2 थांबाथाय बेसे 2 थामहिनबा बेसे जाबाय 25 मिटार आरो 88 सेन्टिमिटार बे जाबाय बेनि फिननाय यूनिट्स एंड मेजारमेंट्स खौ लाना जाय दिनैनि अनलाइन क्लास बेयो एसेयावनो थुंगेबाय नेक्स्ट भिडिअ लानानै फैलायगोन बे यूनिट्स एंड मेजारमेंट्स नि सायाव बे जागोन क्लास नम्बर 3 जाहैगोन अब्लानिया ओमफ्राय क्लास नम्बर 3 आव आरो जोङो गुबुन गुबुन जोंहा यूनिट्स एंड मेजारमेंट्स नि आन्डारावनो थानाय जितु लेंथ बा लावथाइ बै लावथाइनिनो खायसे गोबां सानगुदिफोर दंबावो जेरैहाय इंच दंहैबावो किल'मिटार दंहैबावो गतिके बेफोरबायदि खायसे आरो इउनिटफोरनि सायाव बा सानगुदिफोरनि सायाव सानखान्थि लानानै आं नेक्स्ट भिडिअ नुजाथि फैफिनगोन थ' दिनैनि थाखाय बे क्लासआ एसेयावनो थुंगेबाय गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय भिडिअखौ नायना मोजां मोनबायब्ला बेखौ नोंथांमोना लाइक खालाम बेखौ शेयार खालाम आरो बेनि थाखाय पाब्लिक कमेन्ट होनो थाखाय दाबाव गोजोन्थों